गसाइगावनि खासियाबारियाव बीजेपी दोलोनि सावराय जुथु। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि जमदुवार मण्डल बीजेपी दोलोनि मावखुलियाव बीजेपी दोलोनि मोनसे सावराय जथुम जानानै थाङो। बे सावराय जथुमाव दिनै एबा 15 जुननिफ्राय जानो गोनां बीजेपी दोलोनि फोरोंथाय हाबाफारिखौ लानानै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बीजेपी दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिनि नुजाथिनायाव जमदुवार मण्डल बीजेपी दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ लानानै गुबैयै सावरायलायनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै नरेन्द्र मदिनि सरकार खुंनाया 12 बोसोर आबुं जानायखौ नोजोर लाखिनानै गुबुन गुबुन ओनसोलाव बीजेपी दोलोनिफ्राय बायदि बायदि हाबाफारि लानायाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय फोरमायदों राहुल नार्जारि बिथाङा। जोंनि जमदुवार मण्डलाव मोनसे सावराय मेल फैगौ जोंहा मोनसे ट्रेनिं भारतीय जनता पार्टीनि आसाम रायजोनि निर्देश मथे प्रत्येकटा मण्डलाव जोंहा मोनसे ट्रेनिं जोंहा लानांगौ दं। बे ट्रेनिंनि थाखाय जोङो बेवहाय ज' जादों। जोंनि जमदुवार मण्डलनि अफिस बियारार लोगोसे जोंहा शक्ति केन्द्र इनचार्ज लोगोसे जोंहा बे मण्डलनिनो इनचार्ज इमानुएल मानसिं हासदा बिथाङाबो दंफैयोमोन। दा माने जोंनि भारतीय जनता पार्टीया मोनसे नीति आदर्श गोनां मोनसे संगठन। बेनिखायनो जोंहा प्रत्येक बोसोरावनो जा ट्रेनिं जायो बे ट्रेनिंखौ लानो थाखाय रेसिडेन्सियेल ट्रेनिं हरसेनि थानानै हाबाफारि लायो जों बेखौ। बे हाबाफारियाव जों बोरै जाफुंसार होगोन ट्रेनिंखौ बिनि सायाव जों सावरायदों आरो बहुद मोजां मोनसे जोङो पजिटिभ मेसेज जों होनो हायो जे जमदुवार जे समस्तिनि जोंनि जे भारतीय जनता पार्टीनि जे मावथि बिथांमोना जोबोद दाबो थुलुंगानाय दं। बिथांमोना होनदों जे जोङो भारतीय जनता पार्टीनि ट्रेनिंखौ लानो थाखाय साखाफारा जानानै दंखायो। बेनिखायनो आं खावलायहरबाय बे जमदुवारनिल' नङा गासैबो बिटिआरनि गासैबो आसामावनो बे ट्रेनिंआ जोंहा फैगौ 15 तारिखनिफ्राय जोङो आराम्भ खालामनानै आप टु जोंहा 5 जुलाइसिम 15 जुननिफ्राय 5 जुलाइसिम बे हाबाफारिया सारा आसामावनो सोलिगोन। दिनैबो जोङो मोनसे बिनि असिलायैनो पर्बतजरायाव मोनसे स्वच्छ अभियान जों हाबाफारि लानाय जादों। बेवहाय आंबो थाफानो हादों आरो बिनि रायजो राजाफोरजों थाफानानै जोंहा मोनसे देबिटला मिनि पिएचसि हस्पिटालाव जोङो साफाय अभियान खालामदों। बिथांमोनहा बहुद गोजोननाय फोरमायदों जे हस्पिटालाव जे साब सिखोनताखौ दिनै नुनो मोननानै बिनि रायजोफ्राबो जोंखौ सहाय खालामफैफादों आरो 12 बोसोर कमप्लिट जालांनायनि जे कार्यसुचि बा हाबाफारि बे हाबाफारिखौ आंबो सासे भारतीय जनता पार्टीनि सोद्रोमा हिसाबै थाफानो मोननानै आंबो गावखौनो गाव गोग्गानाय मोनदों।